कनकेश्वर नार्जारिनि मेडामखौ गावनि गोथार सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मेडामखौ बरायनानै लानो बे समाव खावलायदों आरो बे समाव मानव गेदेर रुंसारि कनकेश्वर नार्जारि बिथांनिनो अनजालु फिसाज्ला खिरात खुंख्रा नार्जारि मानगोनां बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायदों आरो बे समाव सौफैनो हानाय मानव गेदेर मेडाम हिराबाई नार्जारि बिथांखौ दिनैनि बे बिबार बावनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ मावग्रोजेननो थाखाय आङो गुरै खावलायबाय आरो बिथांजों लोगोसे न'खरनि सोद्रोमा बिथांमोनखौ मदद खालामगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां बिथांमोना बे समाव खेबसेयैनो खिरात खुंख्रा नार्जारि बिथांखौबो बिबार बावनाय बे मावफुंजेननाय हाबाफारियाव बाहागो लाफानो थाखाय गुरै खावलायगोन। बैफ्रासो मोजां मोनलायना सिबिलांबाय नोंसोर दिनै बर' बिमाखौ नोंसोरनि आगोमा जिउजों देरहासार जारि रनसायलांबाय नोंसोर बिखानि थैजों बे समाव आरोबाव आङो खावलायबावगोन दिनैनि बे बिबार बावनाय हाबाफारियावनो बाहागो लानानै बिबार बावनो थाखाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिनो रिटायार्ड प्रिन्सिपाल डक्टर सुरत नार्जारि मानगोनां बिथांखौबो बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजनिनो रिटायार्ड प्रिन्सिपाल डक्टर खावलायदों आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारगो एमएलए सार बिथांखौबो खावलायदों आरो गसाइगाव कलेजनिनो प्रिन्सिपाल मानव गेदेर सार डक्टर चन्द्रकान्त बसुमतारी बिथांखौबो बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो आफादगिरि मानव गेदेर बानेश्वर बसुमतारी बिथांखौबो बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों बारगो एनडिएफि दैदेनगिरि मुस्रिसिला बसुमतारी बिथांखौ बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय बारगो एनडिएफि दैदेनगिरि मुस्रि फायनायसा ब्रह्म लोगोसे बिथांजों सफैफानो हानाय गासै बिथांमोननि सोद्रोमा बिथांमोनखौ बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों आरो बे समाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनिनो गाहाय नेहाथारि बिजय कुमार बसुमतारी बिथांखौबो बे समाव गुरै खावलायबाय हाबाफारियाव बाहागो लानो आरो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनिनो गाहाय नेहाथारि सुरज मुसाहारि बिथांखौबो बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मानगोनां चन्द्र गुजिर बिथांखौबो बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय क'क्राझार जिल्ला आबादारि आफादनि प्रेसिडेन्ट गालागाथा मुसाहारि बिथांखौबो गावनि गोथार सिनायथिखौ बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो क'क्राझार जिल्ला हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि समदान औवारी बिथांखौबो बे समाव बिबार बावनो थाखाय बाहागो लानो थाखाय खावलायबाय क'क्राझार जिल्ला फरायसा अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि राजश्री बसुमतारी बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायबाय आरो बेयावनो सौफैनो हानाय गुबुन गुबुन आं रायखांजोबनो हायै कलेज स्कुलनि जोंनि फोरोंगुरु मानगोनां बिथांमोन गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि एबसुनि गासै दैदेनगिरि बिथांमोन क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बे समाव बिबार बावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो गुरै खावलायदों।
गोजोन्थों। बे समाव गासै